एबसुनि गायसनगिरि गाहाय नेतानि रुंसारि कंकेश्वर नार्जारिनि खुंगा 17थि गोसोखां जोलुर बादायलायनाया दिनै थुंगेबाय। रुंसारि कंकेश्वर नार्जारिनि खुंगा 17थि गोसोखां जोलुर बादायलायनाया 12 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै फैयै दिनै थुंगेबाय। रामफलबिल गेलेमु आफादजों लोगोसे रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जथाय बानजायनायाव बे जोलुर बादायलायनाया रुपनाथ ब्रह्म गोसोखां गेलेग्रा फोथाराव खुंफुंजादोंमोन। दिनैनि बे जोबथा बादायलायनायखौनो गेलेयो खोरोमदाव क्लाब आरो सानसोरां क्लाब सेरफांगुरिया। बेबायदिनो बे जोलुर बादायलायनायखौ देरहानो हायो। खोरोमदाव क्लाबआ बे जोबथा गेलेनायावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो एमएलए लरेन्स इस्लारिया। रामफलबिल दखरा एबसु आरो रामफलबिल फुटबल एसोसिएशन गोबाव समनिफ्रायनो कनकेश्वर नार्जारि बिथांनि मुङाव फुटबल मेच खुंबोदों आरो दिनैबो जोबोद गाजा गोमजायै खुंदों आरो बेबायदि दाब दाब जायगायाव जोंनि एबसुनि दखराफोर माखासे क्लाबफोर गोबां ससाइटिफ्रा लोगो नांनानै गुबुन गुबुन जायगायाव फुटबल बेबायदि जोलुर बादायलायनायखौ गोदो गोदायनिफ्रायनो खुंबोदों आरो बेनि गेजेरजों जोंनि लाइमोनफ्रा गेलेनायनि बिथिङाव जथेस्थ जौगानो हादों आरो दिनै स्पेसियेलि रामफलबिल दखरा एबसुखौ आं साबायखर बावो जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनजेननाय नेहाथारि आरो बर'नि सासे गेदेमा कनकेश्वर नार्जारि बिथांनि मुङाव जोलुर बादायलायनायखौ बोसोरफ्रोमबो खुंनानै बिथांखौ मोनसे मान होनाय जादों आरो दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों आङो कनकेश्वर नार्जारि बिथांनि जिउ सोलेरा सोरगोआव अराय आलो गोजोनै थायो बिनि थाखाय अबंलावरनि खाथियाव आर'ज गाबदों। बिथांनि न'खरनिसिम आङो गोसो गोरबोनि सिबिनायखौ बावहरदों आरो दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों कनकेश्वर नार्जारि बिथांनो बिटिआर लेभेलावनो मोनसे मान होनो थाखाय जोङो फैबाय थानाय समाव मोनसे थांखि लानाय जादों जे स्पर्ट्सनि मोनसे एक्सेलेन्ट एवार्ड जोङो 100 जन 100 गेलेगिरिफोरनो जोङो 1 लाख रां बान्था होनायनि हाबाफारि लादों आरो बेखौ जोङो कनकेश्वर नार्जारिनि मुङाव बे हाबाफारिखौ लानाय जागोन जाहाथे बिथांखौ जोङो मोनसे काउन्सिल लेभेलाव मोनसे मान होनो हायो आरो फैबाय थानाय समाव स्पर्ट्स बिथिंखौ जौगानो थाखाय बिटिआर गभर्नमेन्टआ गोबां हाबाफारि लादों नाथाय बिनिख्रुइ बाखनायथावा जे बे सरकारि नङाबाबो रायजो राजायैनो गेलेनायनि बिथिङाव गोबां हाबाफारि बोसोरफ्रामबो लायो आरो बे हाबाफारिफोरखौ जोङो सरकारनिफ्राय एफा मदद होयो आरोबाव एसे मदद होबावनानै माखासे एकाडेमिफोर खुलिनानै जाहाथे जोंनि स्पर्ट्सखौ मोजाङै जौगाहोनो हायो बिनि थाखाय जों हाबा मावलांबाय थागोन। खामानि मावनांगौ दङ दा गुबैयै आङो दिनै नैबे स्टेडियामखौ डेभेलप खालामनायखौल' फोसावग्रोदों बिनि उनाव जोंहा गारलाबाथा बसुमतारिनि मुङाव कनकेश्वर नार्जारिनि मुङाव आरो गोबां माखासे बेवहाय जोंहा गेदेमाफोर दङ बिथांमोननि मुङावबो माखासे फसंथान गायसननांगोन आरो ओनसोल हिसाबैबो डेभेलप खालामनायनि थाखाय माखासे हाबाफारि जों लागोन बेखौ ओनसोल जोंनिया दखरा एबसु बर' साहित्य सभा गोबां आफादफोर दङ बिथांमोनजों सावरायनानै इयुननि समाव जोङो हाबाफारिफोरखौ लांबाय थागोन। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो एमएससिबि जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस। एमएससिबि जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। एमएससिबि जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। एमएससिबि जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।